एरनाबो हरो आंनि बिसिनो नोंना बोराया फैलायबाय होननानै सिख्लाफोरजों सिथाब जादों होनना बुंबा आबौआ मालाय नै गेमस्रिनि गस्ला मोननानै एकदम हाथायानो लोमला मालाय नोंगौ गेमस्रि फिसौआ आबौआ लाबोथारा नामा राननो गोजान गोजानाव थांबाबो सिनेमा गाहैबाबो दायो जोंनि इन्टारभिउआ आबौआ गोलोमफ्रुलायनो हागौ आरो ना अरजाया थेवबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बारबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं लोगोसे आंबो जोबोद मोजाङैनो दं आरोना आं दिनै मोनसे गामियाव दंफैयो आरोना जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय खोरोमगुरि होननाय गामियाव बे खोरोमगुरियाव नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानैसो मिथिखाबाय जानांगौ आरोना सोरनाव फैदों दा जोंहा फिल्मनि मस्थ' माने दाखु बिरला गुन्दा होननाङा आरोना दाखु होननांगौनो गावखौ खनसे बुंखादों माने बिनि न'खराव दंफैयो आरोना दा जोंहा आबौखौ माने एसे नोंथांमोननो आबौआ मा गामियाव थायो माबोरै थायो न'नि लाइफ स्टाइला माबायदि बिथांनि न'खरखौ एसे देखायनो होनना फैनाय जादों आरोना थ' नोंथांमोनाबो एसे नायलांदो माबायदि बिथांनि न'खरा थ' चलो गामिखौ एसे देखायनोसै आरोना गामिखौबो एसे नायदो आबौनि गामिया बेनो आरोना खोरोमगुरि गामिया बेनो गोदो एखेबारे माने हाब्रु गोजामोन आरोना दा एसे सोलायबाय जायगाया स्रां स्रां आराम जाबाय आरोना नैबेनो आबौनि न'आ दा हाबलांसै आरोना सिङाव आबौआ मालाय एकदम बिल्डिंबो लुना दङ आरोना न' लुगासिनो गोदान गारिखौ रिस्टार्ट खालामबाय जोङो बेनो आबौनि न'आ बे समाव आबौनि न'आव सफैबाय आरोना ओमफ्राय आबौआ एसे देलायदों आरोना जेनेबा फिल्माव ओंखारग्रा मानसिथ' एसे माने मोजाङै ओंखारनो होनना बुंदों आरो एसे ओंखायनो एसे देलायदों दा ओंखारबा नायदो न'आ नैबेनो आरोना उनथिं नुनाय न'आनो दासो लुगासिनो दं न'खौ नैबे जाहैबाय जोंहा नै आबौनि फिसौ आरोना देलाय नामखौ खोन्थालाय बसुमतारी थाखो बैसे मोनखो ओमफ्राय थाखो नै ओमफ्राय स्कुलनि नामखौ खोन्थागोन एलपि स्कुल खोरोमगुरि एलपि स्कुल आरोना ए सेनं खोरोमगुरि एलपि स्कुल आरोना दे फुथुलाया सोर बायना होनाय मादै बायदो ए आबौआ लाबोथारा नामा राननो गोजान गोजानाव थांबाबो सिनेमा गाहैबाबो आबौआ ओइखौसो लाबोदों ए दे बे समाव आबौआ रेडि जाबाय आरोना आबौनाव माखासे खोथा सोंसै आरोना खिन्थु आबौनि लाइफ स्टाइलसो नालाय माखासे खोथाफोरखौ एसे न'आवनो सोंनाय हिसाबै माखासे खोथाफोरखौ आबौआ गोलोमफ्रुलायनो हागौ आरोना अब्लाबो नायलांदो नोंथांमोना माबायदि आबौनि कुइसनखौ सोंना नायसै आरोना माखासे मा होनो आबौनि लाइफ स्टाइलखौबो नायदो नैबे न'आ आबौनि ओमफ्राय नैबेनो आरोना फैबाय फै फाइनालि आबौखौ मोनफैबाय नामा खुलुमबाय आबौ खुलुमबाय राजु फिसौ औ बिराद गोबाव जाबाय आबौखौ लोगो मोनैया दिनैसो बिराद गोबाव उनाव लोगो मोनबाय लोगो मोननायजों लोगोसे एसे जों खबर ला स्टार्ट होनायावहाय आंनो मोनसे रुल होदों आंनि मुङानो जाबाय लंकेश्वर बसुमतारी धेमाजि जिल्ला सेराव खोरोमगुरि गामि आबौआ नै दा फैबाय आरोना दायो ओमफ्राय आं आबौनाव दा फार्स्ट टाइम सोंसै आरोना दा आबौआ जेनेबा फिल्म लाइनाव फैनाया ओरैनो मा सनाव फैनायमोन गोसोआव दं ओरैनो गोसोआव दं 2009निफ्रायनो फार्स्ट फिल्मा ओरैनो मामोन फार्स्ट फिल्मा रं नाम्बार पार्ट 2 बेखौ अबाव बानायनाय जादों माने सोर डाइरेक्टरा बानायनाय जादों जेनेबा बेखौ रुबि नार्जारि गफुर हालाम थाराइबारिनि बिथाङा प्रडिउसार डाइरेक्टरा प्रबिन बसुमतारीनि आच्छा नोंजों बोरै कन्टेक्ट जालायनानै मोनलांखो जेनेबा नोंखौ बिथांमोनहा बे समावहाय बर'नि सावथुन मुलुगनि केसेट लाबोयोमोन केसेट लाबोनानै बिथांमोनहा बिदिनो पेन्डेल प्रग्राम गालाङोमोन आरोखि पेन्डेल प्रग्राम गाफैयोमोन बेयाव आंखौ हथारै गगामुग जोंनि बिजाब दखान अर्थात किताब दखानाव गगामुगाव नुसननानै आंखौ बिथांमोनहा खुलुमबाय आदै नोंनि न'आव बबाव सेरखम बुंलायनानै आंखौ नोंनि महर मुस्रिखौ आंनो नांगौ आं फिल्म बानायो बर'नि फिल्म बानायो होनना बुंनायलाय रायज्लायनानै बिथांमोना सानसे आंनि न'आव आलासि महरै फैनानै आंखौ लांफैनाय जादों आरोखि बेथ' जोब्बाय माने आबौनाव माने आबौआनो होनखादों आबौआ माने न'आवसो जाबाय नालाय दायो जोंनि इन्टारभिउआ आबौआ गोलोमफ्रुलायनो हागौ आरो ना अरजाया थेवबो फार्स्ट टाइम रायज्लायनो मोनसे आबौआ माने फिल्म लाइनाव उन्दैनिफ्रायसो माबा दंखायोमोन नामा जेनेबा ओमफ्राय बिदिनो उन्दैफ्राव माबा मोनसे रलफोर लानाय दंमोन नामा सिगांनिफ्राय खोथा सैथो
जोंनि गानसान ओरैनो माबाफ्राव औ नोलोबारि जोंनि गगामुग धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग हालामनि सिङाव साहा नोलोबारि मिंमां नोलोबारियावहाय मोनसे एमइ स्कुल दङमोन प्लास हाइ स्कुलबो दङमोन बेवहाय सासे जोंनि लजेन बर' होननाय बर'नि गायकमोन बिथाङा मेथाइबो खनोमोन हारसाबो बर'बो दा बिथाङा सानसेखालि सुंद' ड्रामा अर्थात नाटक खालामदोंमोन बेयावबो आंखौ नेगेटिभ रुल होदोंमोन हारसानिमोन आरोखि गान लानांगोन नामा ओहो लांदां गानमोन आरो अब्ला आं हारसानिमोन नाटकआ बेयावबो आंखौ नेगेटिभ रुलसो होदोंमोन फार्स्ट आरोखि बेनिफ्राय आं माथो हागोनलै हायो माथो आंलाय सानदोंमोन बाब बे गानाव डायलग होग्राफ्रा एक्टिं खालामग्राफ्रा आलादा रोखोमनि गोरोंलै होनना सानबाय थायोमोन आं मिथिया बुजियामोन बिनि उनाव बेसेबा बोसोर थायै आङो जुलि लाबाय अर्थात जुलि लालायनानै गथ' गथाय आंनि फिसाला फिसाजो कलेज गानानै फिसाजोफ्रानो बिए पास जालायखांनाय बिए पास खालामजोबाखैमोन बे समावनो नैबे गहपुरनि रुबिन नार्जारि बिथाङा बर' केसेटखौ लानानै जायगा बर' गामि पेन्डेल प्रग्राम खालामनो फैनायाव आंखौ लोगो मोनजेनदों गगामुग टाउननि लेखा दखानाव आरोखि ओमफ्राय आबौ ओरैनोथ' फिल्माव हाबग्राफोरखौ जों जोबोद मिथिनो लुबैयो ओमफ्राय आबौनि फरायनाया बेसेबां ओरैनो आंनि फरायनायाथ' गोदोनि सिक्सआवसो मोनगौमोन सिक्सबो मोनस्लाबाखसै रावबो मावनाय दांना गैया होननानै एकदम बे बेले बेजेयाव आङो थाबथानाय जादों आरोखि बेसेसिम फरायनानै दोनखो सिक्ससिम फरायदों औ ओमफ्राय बे समावथ' सोरबा 6 फरायनाय 5 फरायनायानो एलपि नि मास्टारबो मोनदोंमोन औ जोंनि मिमां हालामाव टिउआव दुलाराय बर' साहित्य सभानिफ्राय सिलेकसन खालामजानाय साथामसो दाबो दङ थैजोबाखै बिथांमोना गुदि फरायसालिनि फोरोंगिरि मोनमारदों ओमफ्राय आबौआ एसेबो ट्राइ खालामाखिसै नामा जेनेबा बेयाव खालामनाय जायाखिसै आरो सेरखम न'खराव गोनांथिबो जायाखिसै औ न'खरा गोदो माबायदिमोन ओरैनो गोदोनिफ्रायनो न'खरा बिजनिनिमोन आइया गमा आंनि जोनोमा नैबे रङिया कलेज खाथि बनगावआवसो आइखौ बिजनिनिफ्राय बनगावआव लाबोदोंमोन आफाया सानजारिमोन आरोखि आं उन्दैयावनो मास मोनसे जास्लाबैयावनो आफा थैदों ओमफ्राय सेकेन्ड आइया दंखा सासे लाखिना होजादोंमोन बे दंखा लाखिनाय आफानि मुङा हसुराम बसुमतारीमोन आंनि अरिजिन बिफानि नामा जाबाय महन्त बसुमतारीमोन औ बिनिफ्राय नैबे गगामुग हालामाव फैबाय आइया सासे मुंदांखा दुलाराय बर' आइजो आफादनि आफादगिरिमोन बिथांमोना आइजो आफाद गायसनजेननायमोन आं बे फानसारि बसुमतारीनि फिसाला गोजोन्थों ओमफ्राय आबौआ नैबेयाव जेनाखि खोरोमगुरि नङा होमबा नोंथ' बिजनेसनि होनना लाबाय खोरोमगुरियाव बेसेसो समाव फैनाय ओरैनो आंखौ जोनोमनिफ्राय 7 अर्थात 7 बोसोरनि बैसोआव लाबोदों 7 बोसोर उन्दैयाव लाबोदों आरोना उन्दैयाव लाबोदों फैजेननाय समावथ' जोंबो नुबोदों उन्दैयाव जायगायाथ' ओरैबायदि हाब्रु गोजामोन ना दा बुंसै आबौ फैजेननाय समाव माबायदिमोन जायगाया अयथासार हाब्रु गिलुबालु ना सिख्लामानि ना आगानथि गाजाया ना आरो बेनिफ्राय मोख्रा दंमोन बांसिन अमा आरो मै दंमोन आरोखि बे जायगाफ्रा माबायदिमोन ओरैनो ओइ अयथासार नोलोबारि थारायबारि आरो दंफां थाइगिर दंफां अयथासार दंमोन थाइगिराथ' बावहैबार बायलाबायनाया ओमफ्राय खेथि मावजागोन ना मावजायामोन ओरैनो खेथियाथ' नोलोखौ दाननानै बोनानै अरजों सावनानै बोनानै बे नोलो माबाखौ जाब्राखौनो आलि बानायनानै गन थुनानै गायोमोन आरोखि खोनाबाय आरोना आबौआ माबायदि खस्थ'यै माने थाफैनानै बेयाव रायजो जाबोनाय बिराद गोबाव जाबाय आरोना जाबाय ओमफ्राय दा फैयै आबौनाव मोनसे खोथा सोंबावनोसै आरोना जाहैबाय माने फिल्म लाइनावथ' जोंहा फार्स्ट रुबिन नार्जारि बिथांनियावनो फार्स्ट नङा होमबा ओमफ्राय बिनि उनाव जोङो धेमाजि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव फिल्म बानायखांबाय नामा बानायखांबाय मा फिल्म बेयो ओरैनो धेमाजि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव गगामुगनि हालामनि सिङाव थानाय औगुरि गामिनि बिक्रम बसुमतारी प्रडिउसार साया माया फिल्मखौ बानायनानै रिलिजबो होनो हादों आबुङैनो महर होनो हादों बे मोनसेयाल' जादों ओमफ्राय धेमाजि जिल्ला होनबा जोंहा हनै प्रबिन बर' अर्थात प्रबिन मैथा बर' बिथाङानो बे सारानो गोबां फिल्मावहाय लोगो नांनानै आंखौ लाफानानै रल खालामनो होबाय थायो आरो ओमफ्राय दाथ' सिगांनि फिल्माथ' थांजोब्बाय नङा होमबा ओमफ्राय दा नोङो एकदम लेटेस्ट शुटिं सोलिगासिनो दं आरोना एकदम दानिफ्रायनो बुहुत पपुलार जादों आरोना थैसाम 2 नङा होमबा थैसाम 2आव ओरैनो आबौआ मा रल मोनदों आं खनसे सोंखांबाय आरो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ होमबाबो माने जाय बिथांमोना नायाखै नायदो आरोना थैसाम पार्ट 2 आवहाय
दाबो आङो नाम्बार 1 भिलेनानो आंनि गाहायावहाय हनै क'क्राझारनि बिथांनि मुङा फिल्माव गोसोम गुन्दा बुङो बाक्सानिफ्राय रुबुल गुन्दा आरो ओमफ्राय माइकेल गुन्दा मेघालयआव थायो दक्षिण गवालपारानि माग्रा मानसि सुर्य बसुमतारी बिथाङाबो आंनिनो गेंनि फंबाय सोमोन्दैयै गोबां रल खालामनो गोनां जादों आरो बे देग्लायनि थैसाम पार्ट 2आ आं बांद्रायखौ बुङा गोगोम खरसा खालामदों हायद्रा बाहायनानै मानसिखौ सावुननि बायदि फंसे सौनायाव बेसेबा गोजानाव गोलैहैदों उरायहैदों सानै गाहामजों सुजाबलायनाय सेरखमखौ आं नुजेनबाय हायद्राजों बानायब्ला थाब जागोन सानदोंमोन आलादा टेकनिक बिराद मिहि खामानि हायद्राजों साबधानै मावाबा एक्सिडेन्टनि चान्स थायो औ गोगोम रिक्सनि शुटिं जादों जखमबो जादों मेन जोंहा एक्टरा रुबिन नार्जारिया आखाइफ्रानो गोगोम दोलाबलाजोबदों साफा सानै सिंस्रि दुखु मोनदों बेखौ नुनानै एक्सन फिल्मा गमायनो रिक्सनि फिल्म होननानै आङो नुना मोनबाय मिथिना मोनबाय आरोखि आबौआ माने बेयाव मेन भिलेन माने नेगेटिभ रलाव मोनदों आरोना ओमफ्राय जाहैबाय दायो मेन रलाव सोर दं ओमफ्राय मेन हिर'इन रलाव सोर दं मेन हिर'इन रलावहाय बुंनो थाङोबा द्लाम दं बिसोरो अब्लाबो मनालिसा होननाया बिथाङा एवार्डबो मोनबाय थांनाय नैबे 2003 आवहाय बा 2023 आव बिथाङानो मेन रल ओमफ्राय नेक्स्ट गेमस्रियाबो मेन रलानो मनालिसा गेमस्रि आरो बिनिफ्राय लीना दैमु बिथांमोना साब्रैया लागाथार नैबे थैसाम पार्ट 2 आव दङ रल मोनदों आरो बिनिफ्राय रुबिनिनो बिसि इसा बिथाङाबो दङ बिसोरो गासिबो सिनियर आर्टिस्ट आरो ग्लेमार आर्टिस्टबो होनना बुङो बिथांमोना मुंदांखा एवार्ड मोनलायनाय आरोखि आसा फारिनाय थाबाय मेन रलावथ' रबियान दं होमबा रुबियान दङ फैयै फैयै मोनसे आं खोथा सोंबावदों जोंना दाख्लैबो आं आबौनाव सोंखांबाय बारु फिल्माथ' जोबनानै थांबाय फिल्म ससेयावनो सोंदोंमोन आबौनाव आबौआथ' बिराद गिलु बालु डायलग होदों जानांगौ नङा होमबा बे फिल्माव आबौआ बबे मोनसे डायलगखौ नोङो एकदम आंनि फेभरेट आंजों मिलायनाय मोनदों बे डायलगखौ एसे बुंनो हागोन नामा ससे ओरैनो बियो गासिबो फेभरेटआनो अब्लाबो एसे सुंद'यैनो आं बुंनो नागिरबाय रुबि नार्जारि नों आंनि मोनफ्रोमबो खामानियावहाय हेंथा होबोगासिनो दं मोनफ्रोमबो हाबाफोराव नों हेंथा होबाय थायो आरो नोङो आंनि मावनांगौ लामाखौ जेंसि जेंला होथेबाय थायो नायनि रुबि नार्जारि नोंनि बे जेंसिखौ बोरै बोखारनांगौ आं नैबे सिला दाखुवासो मिथिगोन सेरखम बुंनाय मोनसे फिल्मखौनो ससे नायनाय बायदि मोनलायलायबाय आरोना आबौनि माने बे थैसाम 2 आव माने एकदम फेभरेट डायलग आरोना बेनिफ्राय बेसे अनसायगोन अनसायनायाथ' मिथिखाबाय जोङो माने ओरैबायदि पपुलार जाखाबाय दानिफ्रायनो बहुद अनसायगोन माने फेमास आरोना फिल्मानो दानिफ्रायनो बहुत सब एक्टरानो दंजोबखायो नालाय सब डिस्ट्रिक्टनिफ्रायनो दंजोबखायो नङा ओमफ्राय मोनसे खोथा सोंहरसै आं थारमाने आं दाख्लैनो गोसोखांबाय थादोंमोन ओमफ्राय आबौ जोंथ' मिथिया नालाय बि सायाव आबौनि बिबाना मा ओरैनो आसलथे आंखौ बोसोनगिरि दोनो बोसोनगिरि औ बोसोनगिरि बोसोनगिरियाव द्लाम दङ रुंसारि जालांनाय जालालु फंबाय आंनि क'क्राझारनि बिथांनि नामा बिकास बसुमतारी बिथाङा बोसोननै जाबाय रुंसारि जालांबाय बिथाङाबो बोसोनगिरि आंबो बोसोनगिरि बे रोखोमनो सेरखम बै गिबि गोजाम माबायावहाय बर' सावथुन मुलुगाव थानाय बैसो जानाय खानाय दारि मोनलायनाय बिथांमोनखौ गुवाहाटिनि हनै देबेना बिथाङा देबेन ब्रह्म बोरायथारबो लावथि लालाय लायो बिथां साराबो बोसोनगिरि जोंना बोसोनगिरियानो द्लाम दङ आरोखि जोंनि गगामुग हालामनिफ्राय सोरबाफोर दं नामा बिसायाव ओरैनो बिबान मोननाय बिबानाथ' गगामुग हालाम नङा धेमाजि डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंना बे सायमाया बर'नि सावथुननि माबा बिक्रम प्रडिउसार बिथाङानो बिसानि सेक्रेटारि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि सेन्ट्रेलाव आं दानि सोंनाया जाहैबाय माने सेन्ट्रेल लेभेलावसो नामा सेन्ट्रेल मेम्बार जोंनि गगामुगनिफ्राय बे बिक्रम आरो आं ना बिसोर बोसोनगिरि मोनबाय ओमफ्राय ओरै सिमोन साइडनि दं आरोना सिमोन साइडनि दं जोंहा प्रबिन मैथा बर' बिथां सार बिथांमोना दङ आरो बेनिफ्राय द्लाम दङ मथा मथि जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय हमनानै ला
दसजनसो मानसियानो दङ डिस्ट्रिक्टआव हजोंहाय मेम्बार फिल्म लाइननि मोनसे सोंनायखौ आं बेखिनियावनो दोनथ'सै आरोना ओमफ्राय आबौनि माने पार्सनेल माबायाव हाबनोसै आरोना आबौआ गाज्रि मोनगोन नामाथाय मोना आबौआ ओरैनो जेनेबा हाबाखौ बेसे गोबाव माबायाव जानाय जेनेबा बेसेसो बैसो समाव बाथ्राया बिराद सोमोनांथाव मानसिफ्रा दा मिनिगोनसो आङो 19 बोसोराव हाबा होजादों आइजों गिबि हिनजावखौ औ बे माबायावनो खोदोमगुरियावनो जादों ओमफ्राय आंनि बिसिनि गामिया खाथियावनोमोन 1 नं धर्मपुरावमोन ओमफ्राय बिथाङा दुर्भाग्य बिथाङाबो रुंसारि जालांबाय आरो नाना रखम आंहा जाथायबो जालांदों बिथांजोजों जियानो जादोला आंना हाबा जानाया खननै जादों नैबे लेटेस्ट माने आंना गदाय ओमफ्राय आङो 19 बोसोराव हाबा जादों बेनिफ्राय आं 20 बोसोरावनो गोरलै मोनदों आरोखि फिसाजो गोरलै मोनजेननायनि मुङा जमुना बसुमतारिमोन दा थांनानै दङ बिथाङा माबा मोनसे फिसा फिसौ माबा मोनसे जब मावो आरो ओमफ्राय दा आबौआथ' खोन्थाबाय गावनि पार्सनेलखौ हाबा जानायखौ खोन्थाबाय ओमफ्राय आबौआ फिल्म लाइनाव खामानि मावनायजों लोगोसे ओरैनो पार्सनेलि माबा मोनसे बिजनेस माबा मोनसे साख्रिफोर मावो नामा एसे खोन्थाना होदो मानसिफोरनो आंथ' जेरखम साख्रि मावा गमायनो आइ आफा सोरजिना होलांनाय हा दङ बे हाया मिनिमाम मेक्सिमाम दा 20 बिगा दंखायो बारामोन बेनिफ्राय बेफोरखौ नांला बेनिफ्राय आङो फिसा मोनसे आंनाव जाबायलै बियो 2005आवनो 2005आवनो आङो गुवाहाटियावहाय एल'भेरानि ट्रेनिं लानाय माबा दङ मेडिसिननि आयुर्वेदिकनि आंखौ दा सरासनस्रा आंखौ बे एल'भेरानि सोमोन्दै मुलि बायदिसिना नागिरफैयो आं हरो मोननै आरो मोनसेया जाबाय हबे लखिमपुर फुलबारिनि ब्रह्मपुत्र एकाडेमिनि ब्रह्मपुत्र भेलिनि बिगुमा इन्द्रेश्वर भुया बिथाङा बामोन मानसि बिथांजों आङो चाइनिसनि आयुर्वेदिक मुलिजों लोब्बा दंलायलायो आङो जगाजग दङ प्लास आं बिनि मुलिखौ लाबोनानै चाइनिस जानाय बिथां जायफ्रा जादों बिथांना मुलिखौ हरो आरो चाइनिसखौल' हायो ना चाइनिस आरो हाफानिनो हरो ओरैनो मा बेमारखौ हायो बिथांनिफ्राय आंनि माबाया मुलि लाबोनाया चाइनिस आरो हाफानि बे मोननै ओमफ्राय एल'भेरानिया एसे आलादा रोखोमै आइटेम बाय आइटेम होनाय जायो दामा गोसाखाय आङो एल'भेराखौ फुरनांगौ हिसाबै सोलायनो हायाखै आरो बिनिफ्राय आयुर्वेदिक होननानै आङो मोनसे मा होनना बुङो बे अन्थाइ स्टन जानाय अन्थाइ जानायखौ लामसाम आं बेखौ 5 mm 6 mm बा आङो 10 हादों आरोखि हामजादों आं दा बेखौ होनाय जायो आरो गोबां खोथा सोंबाय आबौनाव ओमफ्राय ओरैनो आबौनाव दा नैबे लेटेस्ट निउ थानाय फिसालाफ्रा साबेसे ओरैनो फिसाजोफ्रा साबेसे दायो आंहा दा सासेल' फिसाला ओमफ्राय सासे आंनि फंबायनि फिसालाखौ जतिन बसुमतारी नाम दा बियो बिमा गाव गोरलैयावनो बिफा थैजानायलाय आंखौनि बिफा आरो आंनि बुरैखौनि बिमा लिंनाय दा आंहा बर्थमान इसोरनि अननायाव सानै फिसाला दं न'आव बे हाबा जायाखै बे एसे बाहेरायाव दंहैयो दा बिदिनो न'आव थानाय फिसाला गौतम बसुमतारीनिथ' आं होफैबाय आं फिसौजोबो मोखां नुलायलायबाय बाथ्राया सोंनायनि आरो फिननायनि गेजेराव आं मोनसेल' रिकुवेस्ट आंनि धेमाजि जिल्लायावहाय सानै हिनजावसा बिथांमोना बर'नि आइडलावहाय टप 10 पास जाबोबाय बिनि नामानो जाबाय जोंनि बे माबा सौग्रिमबारिनि बिथांनि नामा अन्जना नार्जारी बेबो आंनिनो जायगानि धेमाजि जिल्लानि आरो बिनिफ्राय सिमोनसापुरिनि कल्पना औवारी बेबो आंनि जिल्लानिनो गोनांथि जायोबा बिथांजो सानैखौ माबा सर्ट मुभियावनो फुल मुभियावनो रल होनो हासिगोन आरोखि मानसिफ्राथ' ओरैनो आं खोनानाय मथे माने माबायाव स्किल एक्टिं स्किल लादों होननाय खोनादों लादों माने बिसोर आइडलावहाय टप 10 पास जाबोखाबाय कमप्लिट जाबोगोन ना मोजां खौरां आरोना सोरनोबा माने रल गोदान माने कास्ट नांगौबा मोनगोन आरोना मोनगोन आरोखि आबौआ खोन्थाबाय ओमफ्राय जोंनि गौरां एरियायाव आबौआ माबा मोनसे सिमां नुनानै दं नामा बे सिनेमा थेनेमा सिमाङा नुदोंमोन नाथाय आं बे सिमाङा दा हानाय नंला बे थार बाथ्रा आङो मिनिमाम फार्स्ट लाखआव जुदि जानाय मोनबा आंबो बानायलांसिगौमोन आरोखि दा सिमाङा सिमांनि थांसिगोन आंना दानि दराव दाथ' थैसाम पार्ट 2 आवहाय आंनो मिथिथारगौ बाजेटखौ मथा मथि 50 L नि एसे बारासो थांगोन खम थाङा दा आंनि सिमाङा
बायबाय बायबाय आरो आरो आं हाला बे सिमांखौ जाफुंहोनो मोगथां महराव होनो हानाय नंला आङो गोजोन्थों फिसौ इउटुब चेनेलनि नोंथांमोननिसिम आं एसेयावनो बुंनानै फोजोबनाय जाबाय जय बर' हारिनि फुरा 2300 थाखा बिल आबौआ मालाय नै गेमस्रिनि गस्ला मोननानै एकदम हाथायानो लोमला मालाय नोंगौ गेमस्रि फिसौआ थैसाम पार्टुआवहाय गहपुराव फैनायाव आबौ नोंनो मा गिफ्ट होलांबावनो नैबेखौनो आं होलांसै होननानै शरुमाव गांसे गस्ला होलांनाया थार बाथ्रा आं दा गानगासिनो दं आरो फुरथिथार मालाय ना आबौआ औ दा आबैखौबो लेंहरदो एसे देखायलांसै ना होमबा औ फैदो आरो आंनि खामानिनि लामायाव गासैबो नोङो जेंसि जेंला सु होथेयो नाथाय बे जेंसिखौ माबोरै बोखारनांगौ होस्रांनांगौ बेखौ नैबे सिलाया मिथिगौ बिराद गुरै आरोना गोसोआ बेबायदि बहुद खोथा सोंबाय खोन्थाजोब्बाय गोसोआ दाथ' नोंथांमोना माने आबौनि लाइफ स्टाइल नालाय बे लाइफ स्टाइलाव माने आबौआथ' बिथांनि ओंखाम मोनजायखौ बिराद मोनदों आबौनि जिथुनाखि बुरै ना माहाजोन बुरै बेखौ एसे देखायनोसै आरो औ आंनो होनना बुंदोंब्रा दा गोबां आबौखौल' नुबाय थायोमोन गिलु बालुनो दारि गाबसें दा नै आबौनि माबाखौबो नायदो मालिकखौबो नायदो नै बेनो आरोना आबौआ आबैया बेनो आरोना नंगौ नै दासो जमा नुबाय खनसे आंनि जिउनि लोगोरि आंनि हिनजावा बिथांनि जोनोम जायगाया जाबाय दुधनै दक्षिण गवालपारा दुधनैनि बिथांनि आंनि बिहाव अर्थात बिहावनि मुङा जाबाय रमेश खाख्लारिमोन बे रमेश खाख्लारिनि फिसाजो 4 नम्बर ना 5 नम्बर गोबां फिसाजो दंमोन आंहा बिहावा दा आंबो नम्बरखौ बावलायलांबाय नाम्बारखौ बावबाय बिनिफ्राय रुंसारि जालांबाय आंनि बिहावा आफाया दा आंनि बिसिनि मुङानो जाबाय अलका खाख्लारिमोन आरो दा आंनि मुङा लंकेश्वर बसुमतारी एफा मोजां दा गावनि टाइटेलखौ बहाथो लिरनो मोनलायखो दा आंनि टाइटेलखौनो लिरबाय अलका बसुमतारी ओमफ्राय दा आबैनाव मोनसे फंसे सोंसै आरोना दा आबौआथ' बिराद जायगायाव फिल्म गाहैयो ओमफ्राय आबैया माबायदि मोनो गोसोखौ जेनेबा ओरैनो बिराद गोबावबोथ' थायो नालाय खोन्थानो हादो एसे बाजानायफोर फैयो नामा ओरैनो जेनेबा बाजाया जेबो बाजानाय गैया जोंनिया सापर्ट दं आरोना फुल सापर्ट दं हगारखायो जोंहा जेबो आदसा इदिनो जानांगौ नङाबा फिसालाफोराबो बिहामजोफोराबो जेबो साना आरो जेनेबा बाथ्राया बेनो सावथुन होनबा गासिबो रायजो राजाफ्रा मोजां मोनजोबा खायफा मोजां मोनो खायफा मोना एरनाबो हरो आंनि बिसिनो नोंना बोराया सिख्लाफोरजों सिथाब जादों होनना बुंबा आंनि बुरियाबो मा सिथाबनोल' लाबोथों आंहा मावनो दांनो हाला थिगानो माने बेफोरबायदि नङाबा जाया नङा मोनसे कपारेसन थानांगौ नङा बुरजाफोरा गैयाबा जाया बेफोरबायदि बुस्थुआ नैबे आंनि फिसौआ नैबेनो आरोना सासेल' मुङा बिना गायत्रि बसुमतारी 2 थाखोआव फरायबाय बेबो एसे सेरखमनो जाहैगोन नामा आर्टिस्टफोर दा उन्दै समावथ' द्लाम माथो आखा फाखा मोसानो मबाइलफोरजों दानिफ्रायनो डायलगफोरखौ फोरोंखा हिन्दीबो रोंलायलांबाय हिन्दीखौथ' रोंखायो दानि गथ'फ्रा थ' बेनो आरोना आबौनि फेमिलिया ओमफ्राय न'आबो नैबेनो गोदान लुगासिनो थ' भिडिअखौ आं गोबाव खालामला आरोना गोलाव खालामला थ' आबौनो गोबां खोथा सोंबाय आबौनि फेमिलिखौ देखायबाय ओमफ्राय आबौनि नैबे न'फोरखौबो देखायबाय आरोना लाइफ स्टाइलखौ देखायबाय बारा गोलाव देखायबाय थाला सानबाय आरोना ओमफ्राय गामिखौबोथ' एसे देखायबाय माने देखायजोबाखिसै थ' भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे आबौनि नामाव साबसक्राइब खालामदो आरोना अननानै आं जाहाथे बेबायदि माने गोदान मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो थ' भिडिअ बेखिनियामोन थेंक इउ फर वाचिं